डी अर्नाब्ला सारनि COVID-19 पजिटिव मोननायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? थारैनो दुखु गोनां बाथ्रा बियो जों बिटिआर हालाम अर्थात बिटिसि हालामनि साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय। मानो होनोब्ला मैया 10 तारिख जुलाइ मैयानि दिनाव जोङो खबर मोनसे मोनफैदों रन्जन दैमारि सारनि देहायाव कोविड पजिटिव मोननाय जादों। स' बेखौ लानानै जोङो गोबां दुखु मोननायखौ जों फोरमायनो हास्थायो। स' बिथांखौ दिनै जेएलआ आसाम सोरखार आरो भारत सोरखार आरो जेल अथ'रिटिया बिथांखौ लानानै थांदोंमोन जोबथेसालियाव। बिटिआरनि सिगनेटरि हिसाबैबो सानदिनि गोरोबथा जाय गोरोबथाखौ प्राइम मिनिस्टारा फैनानै बर' हारिनि गेजेराव 7 तारिख फेब्रुवारियाव पिस एकर्ड होननानै डिक्लेयार खालामना गालांदोंमोन। बेबायदि एकर्ड खालामग्रा सासे सिगनेटरिया सानदिनि सुक्ति खालामग्रा सासे सिगनेटरिया जोबथेसालियाव 20 तारिख फेब्रुवारियाव गावखौ गथाय होफिननो गोनां जादोंमोन। दा जों बेखौनो बुंगोन दिनै बिथाङा जेलाव थानाय हिसाबै बिनि गासै बिथिङाव नोजोर बोनानै खामानि मावनांगौ बेखौ सेफै लाखिनांगौआ दिनै आसाम सोरखार आरो भारत सोरखार आरो लोगोसे जेल अथ'रिटिनि होननानै सानो। स' बेबायदि टाइमाव दिनैनि टाइमाव जेल सिङाव रन्जन दैमारि सारनि देहायाव कोविड पजिटिभ मोननाया थारैनो दुखुनांथाव आरो सोंखारिथावना। बियो बोरै जाखो जायखौ दिनै जों मोनथियो सेन्ट्रेल जेल। स' सेन्ट्रेल जेलाव दिनै सेफ नङाब्ला दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ माबायदि कनफिडेन्सआव बिथांमोना लाखिबाय थादों, माबायदि मानि थाखाय बिथांमोना दोनबाय थादों। दिनै जाय मानसिया सान्तिनि सुक्ति खालामग्रा सान्तिनि गोरोबथायाव सागान होगिरि बेबायदि मानसिखौ दिनै बोरैहाय जोबथेसालियाव दोनबाय थादों बेयो दिनै जोंनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। बेवहाय जोङो नोंथांनि बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों नैबेखौबो जों दाबि दैखांबावगोन रन्जन दैमारि सारा कोविड पजिटिभ मोननाया दुखुनांथावना आरो बेखौ सोखानो थाखाय सोरखारनिफ्राय जेसेबांखिनि मोजां बेबस्था दङ बेखौ खालामनांगौ आरो थाबैनो बिथांखौ पजिटिभनिफ्राय रिकभार खालामफिननांगौ आरो बिनो गोग्गो देहा होनायाव भारत सोरखार आरो आसाम सोरखारा खामानि मावनांगौ होननानै जोङो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जों खावलायो। आरो लोगोसेनो बेजों लोगोसे जाय एनडिपिफोरा दिनै जोबथेसालियाव हाबनानै दङ बिथांमोनखौ जाहाथे जेन उदां खालामो भारत सोरखारा आसाम सोरखारा बेखौ जोङो लुबैयो। मानो होनब्ला बिटिआर गोरोबथायाव जोंहा GMOS 9.4 जि दफा दङ बेबायदि हिसाबै बिथांमोनखौ दिनै उदां खालामनो हायो आरो थाबैनो खालामनांगौ होननानै जोङो नोंथांनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों बेखौबो जों दाबि दैखाङो। बिथांखौ जेलाव लानानै थांदोंमोन दिनै जोबथेसालियाव बिथांखौ लाना थांदों हिसाबै बिनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै बिनि गासै देहा गासैखौ नायनांगौआ दिनै भारत सोरखार आरो आसाम सोरखारनि आखायाव दंमोन आरो जेल अथ'रिटिनि आखायाव दंमोन होननानै जों सानो। दा बेबायदि हिसाबै बिथाङा जोबथेसालियाव थानांनाय समाव बोरैहाय COVID-19 जानो मोनखो दिनै बेखौ जोङो मैयानि दिनाव खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिनानै गोबां दुखु मोनदों आरो जों मोनथिदों सारनि डी अर्नाब्ला सारनि जि कोविड पजिटिभ बे बाथ्राखौ अर्थात बे खौरांखौ अफिसियेलि जेल अथ'रिटिया दिनै न'खरनो फोरमायाखै। जों माहारि NDP एक्स अर्थात जोंहा NDP क'अर्डिनेसन दङ बेयावबो बिथांमोना जेबो फोरमायहराखै। बियो थारैनो दुखु गोनां बाथ्रा जानानै दङ। दिनै बिथांखौ जोबथेसालियाव लानानै थांदों हिसाबै समस्त दायित्वआ आसाम सोरखार भारत सोरखार आरो लोगोसे जेल अथ'रिटिफोरा दङ होननानै जों सानदोंमोन। स' बेयाव बिथांमोना फेरार जादों। जों बेयावहाय बेखौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजोंसो जोङो मोनथिदों आरो स्पेसियेलि आङो अनजुलि दैमारिनि फन खालामनायनि उनावसो दिनै मोनथिनो मोन्दों। बेयावहाय जों खावलायगोन आसाम सोरखार आरो भारत सोरखारा जाहाथे जेन रन्जन दैमारि सारनि आखायाव मबाइल होयो आरो बिनि देहानि सोमोन्दै जों जाहाथे जेन डे टु डे सानफ्रोमबो जोङो आपडेट मोनबाय थायो बेखौ जों लुबैयो आरो नोंथांनि बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों बेखौनो दाबि दैखांगोन जेल अथ'रिटि आसाम सोरखार आरो भारत सोरखारा रन्जन दैमारि सारनो मबाइल होनांगौ जेरैखि जाया। खारन जोङो गुबुन पेसेन्टफोरखौ जों नुयो जायफ्रा बे बेरामाव भुगिदों बिथांमोना मबाइलनि गेजेरजों गावनि न'खर गावनि लोगोफोर गासैजोंबो मोनसे सोमोन्दो लाखिनानै लाखिनो हायो। आरो दिनै डी अर्नाब्ला सारा जेलाव दं हिसाबै बेहा मबाइल गैयामोन। स' बेहा दिनै पजिटिभ जाबाय बेनो मबाइलखौ होनांगौ। बेनि ट्रिटमेन्टआ माबायदि जादों बेनो मरेल सापर्ट नांगौनिबो गोबां जाहोनफोर दङ। बेवहाय बेबायदि मोजां बाथ्राफोरखौ दिनै बिथांखौ बुंहरनांगौनिबो न'खरफोरनिफ्राय गोबां दायित्व दङ। बेवहाय दिनै बे सुबिदाखौ आसाम सोरखार जेल अथ'रिटि आरो भारत सोरखारा खालामनानै होनांगौ। आरो जोङो नोंथांनि बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों आसाम सोरखार आरो जेल अथ'रिटि आरो भारत सोरखारखौ जों खावलायगोन स्पेसियेल ट्रिटमेन्ट रन्जन दैमारि सारनो होनांगौ आरो बिथांखौ थाबैनो बेरामनिफ्राय सोखानानै जेलनिफ्राय उदांबो खालामनांगौ।